दैज्लां बोथोरनि अमा सावनाय दाउ सावनाय आरो नै मावजि बारस'लायबाय नै ना गोरान सिखाव आबैया माबा मेदाघाट बाक्सा डिस्ट्रिक्ट फैदोंमोन बियो बासजों फैदोंमोन बेखायनोथ' हारसिं ओं हारसिं राव फैफायाखैमोन लोगोआव माने जों मेदानिफ्रायनो बरमायाव नामा बाजाराव फैयोनो ओमफ्राय बिसोरदो बरमायाव लागै फैदों ओमफ्राय आबैया होनदोंनो आं बरमा फास गेटआव ओंखारा बरजारावसो ओंखारगोन ओरै होनदों माने ओमफ्राय बरजाराव बा आरो खाथि जाहैनानै बरमा बांनाबारि बेयाव बिनानाव लानायाव फैदोंमोन बेयो 10थासोआव ओंखारबोदोंमोन आरो फुंनि मैया नोंथाङा थांनो नागिरदोंमोन नामा नोंथाङा थांनो ओंखारदोंमोन नामा होनदों नै जोंहा आबैलानियाव फैदो ओंखारदोंमोन माने बरमा बांनाबारियाव मेदाघाटनिफ्राय मा नाम नोंसा आबैनि नामा गोमानाया ना नोंसा आबैनि नामा गोमानाया माबा गालि बर' बेसे बैसो जाखो होनदों 85 मेदाघाटनिफ्राय बरमा बाजाराव फैनानै नोंसानि आबैनाव थांनो नागिरदोंमोन आरो बाजाराव फैयाखै माने इयावनो फैखानायदोंमोन ओमफ्राय लोगोफोरा बाजाराव फैदोंमोन बिसोरजों ससे फैफादोंमोन माने बासाव फैदोंमोन ओमफ्राय बासाव आरो माबायासै ओंखारनोसो रोङासै ना मानोसो रोङासै दासिमबो माने न'आव मोनफैयासै मेगनाबो बारा नुवा ओमफ्राय खोमायाबो बारा खोनाया खबर लादोंना लायाखै नोंसोरलाय खबर लादोंना लायाखै खबर लागासिनो नागिरगासिनो मोनाखै दासिमबो मेगन बारा नुयिखौलाय खोमा बारा नुयिखौलाय बोरै हारसिं हगारलाबायनांगौ जाखो हारसिं हेंगारहराखैमोन न'खराव माने रावबो गैथ'वामोन बाहेरायाव थांजोबदोंमोन ओमफ्राय इयावनो अकसमात माने फैदो इयो ओमफ्राय उनावसो खबर मोनबाय ओरै जादों बे जाबाय देपर बिलाव नै गोजां बोथोरनि अमा सावनाय दाउ सावनाय आरो नै मावजि बारस'लायबाय नै ना गोरान सिखाव नैबे मोनसे स्टिकआव 100 थाखा बयलाराबो आरो माबायाबो अमायाबो ओरै नै लामाया खैजा आरो नैबेजोंबो दङ बेजोंबो बरिया ओमफ्राय नैबे सारा जाहैबाय जोंना क'क्राझारनि गुवाहाटियावनो देरनाय गुवाहाटियाव थानाया मथा मथि 20 बोसोर बारलांबाय मोजां मानसि बिथाङा गारि गंनैनि मालिकमोन दा बिथाङा गोदान गारि लाहां आरोबाव क'क्राझारनिफोरा सिनायखायो जानांगौ नै देपर बिला रानथ'वाखै बेहाय रानबाथाय पिकनिक जानो फैगोन मानसिफ्रा नावबो सालायगासिनो नै